खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हरखाबै फैनाय बारहुंखाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामदों आसामनि दाब दाब जायगायाव मैयानि सानाव हरखाबै बारहुंखा फैदों आपार आसामनि गोबां ओनसोलफोर आरो डिब्रुगड़नि गोबां ओनसोलफोराव गोबां अखाजों लोगोसे गोबां बारहुंखा बारदों हरखाबै फैनाय बारहुंखाया गोबां सुबुंनि न' बांफोरखौ बिरखारहोदों आरो गेदेर गेदेर दंफां लाइफांखौबो गुबुहोदों गोबां सुबुंनि थिङा बिरखारनायनि थाखाय गथ' गथाय लानानै नखरनि सुबुंफ्रा बहा थागोन बहा थांगोन बेबायदि मोनसे गिथावना थासारि सोमजिदों मैयानि सानाव बाक्सायाव गिथावना लुथिनाय जाथाय न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै माखासे दुथांफोरा सासे आइजोखौ आथिं आखाइ आरो मेगन खाथेनानै लुथिदों बे गिथावना जाथाया बाक्सानि मसलपुराव जानो मोन्दों जाथायनि सायाव बिलाइ मेधि अदेबानि नखरनि गाहाया फोरमायथिनाय बायदिब्ला मनसा फुजानि थाखाय नखरनि गासैबो बाहेरायाव दंहैजोबोमोन बे समावनो रावबो गैयैखौ खाबु लानानै माखासे दुथांफोरा फैनानै गाबज्रिफैदोंमोन बेयावनो दरजा खेवहैनाय लोगो लोगोनो दुथांफोरा मेगनखौ खोबदों बेनि उनाव खुगा माथेदों आरो आखाइ आथिंखौबो खाख्लबदों उनाव 50,000 रां दाबि खालामदों न'आव 50,000 रां गैयैनि थाखाय नखरनि सोरनावबा बिहरनानैब्लाबो रांखौ होनो थाखाय दाबि दैखांदों बे लेखायै फिसाज्लानाव फन हरदों नाथाय फिसाज्ला फैनायनि सिगां दुथांफोरा खारलांदों होननानैबो फोरमायथिदों आइजोआ मेगन खाथेनायनि थाखाय दुथांफोरखौबो मेगनजों नुनो मोननाय जायाखै आरो दुथांफोरा साबेसेमोन बेखौबो थद मोनाखै होननानै फोरमायथिदों जाथायखौ लानानै मसलपुर थानायाव एफआइआर होनाय जादों फोरमायथिनो गोनांदि दुथांफोरा बिलाइ मेधिनि सायावबो गाग्लोबदों जायनि थाखाय बिलाइ मेधि बिथाङा बिसिनायाव गोग्लैनानै थानो गोनां जादों लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ दोलोआ पेनेल लिस्टआव पृथ्वीराज देबमेसनि मुं फोसावनायनि उनावनो माखासे आफादफोरा बेनि हेंथा खोथा बुंदों अदेबानि पृथ्वीराज देबमेसनि मुंखौ बिपिएफ दोलोआ पेनेल लिस्टआव फोसावनायखौ खाब जायाखै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशननिफ्रायबो मोजां मोनैखौ फोरमायथिदों पृथ्वीराज देबमेसआ बिजाथि जानानै देरहालाङोब्ला जुनियर सरनिया अदेबानि नबकुमार सरनिया जुनियर जागोन होननानै बुंथियो आरो जुदि पृथ्वीराज देबमेसआ बिजाथि महरै गसंनो खाबु मोनोब्ला बिथाङा एसटी नंमारगौना नंमारा बेनि सायाव मिथिनो थाखाय आरटीआई होनाय जागोन होननानैबो बुंथियो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशननिफ्राय जायनाखि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशना राजखान्थि हान्जाजों जेबो सोमोन्दो गैया बेनिखायनो जाय बिजाथिया पार्लामेन्टआव थांनानै बर' हारिनि थाखाय आरो ट्राइबेलफोरनि थाखाय खोथा बुंहैगोन बेबायदि बिजाथिखौनो मदद होगोन होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गासै 4,50,000 बिघा हायाव आयेन बेरेखाय सुबुंफोरा हा आवग्रिनानै दं जाय राजखान्थि दोलोआ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव आयेन बेरेखाय थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो खोथा होगोन बेबायदि दोलो बा बिजाथिखौनो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशना मदद होगोन होननानैबो फोरमायथियो सानै लोगोनि गेजेराव सुथुर सोमजिदों सासे आइजोनि थाखाय जायनाखि दासान्दि गुबुननि बिसिया गुबुननि हौवाजों खारनाय बायदि जाथायफोरा जागासिनो दं आरो बेबायदि जाथाया जोंनि बर' समाजावल' जायाखै जुलि जाखांनायनि उनावबो दोनखारनायनि बारा गुबुन हारिनि समाजावबो बारदों थिग बेबायदिनो गावनि लोगोनि बिसिखौनो लानानै खारनायनि उनाव गुलि गावनाय जाथाय जादों गुवाहाटीनि बरबारियाव सानै लोगोनि गेजेराव आइजोखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों मिथिहोनाय बायदिब्ला साद्दाम हुसैन मुंनि सुबुङा गावनिनो लोगो बापन देबनाथनि बिसिखौ थांनाय 10 सान सिगां दोनखारलांदोंमोन बेनि उनावनो बापन देबनाथआ साद्दाम हुसैनखौ नागिरगासिनो दंमोन बे समावनो गुवाहाटीनि बरबारियाव साद्दाम हुसैन थानायखौ खौरां मोननायनि उनावनो बापन देबनाथआ थांनानै लोगोनि सायावनो गुलि गावहैदों जायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों साद्दाम हुसैना गोब्राबै जोखोम जानायनि उनाव बिथाङा दा देहा फाहामसालियाव जिउजों जुजिगासिनो दं फोरमायथिनाय बायदिब्ला साद्दाम हुसैना कलाइगावनि थागिबिमोन आरो मोब्लिबनि खामानि मावोमोन गुबुन फारसेथिं बापन देबनाथआ प्लाम्बारनि खामानि मावोमोन गावनि लोगो साद्दाम हुसैननि सायाव गुलि गावनायनि दायाव बापन देबनाथखौ ओनसोलनि सुबुंफोरा हमनानै पुलिस थानायावबो दैथायहरदों बीटीसी सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टनि थाखाय खुंनाय स्टेनोग्राफार ग्रेड 3 आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि रिटेन आनजादनि फिथायखौ फोसावबाय बेनि थाखाय थांनाय 31 मार्च 2023आवनो बीटीसी सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टनिफ्राय फोसावथायखौ होनाय जादोंमोन लांदां जानानै थानाय 3rd आरो 4th ग्रेडनि गासै 42 पस्टनि थाखाय फोसावथायखौ होनाय जादोंमोन आरो जेराव लांदां जानाय 42 पस्टखौ आबुं खालामनायनि बिबानखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनो बिबान होनाय जादोंमोन बे लेखायै थांनाय 10 डिसेम्बर 2023आवनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया रिटेन आनजादखौ खुंदोंमोन दा बिनि फिथायखौनो फोसावनानै होबाय स्टेनोग्राफार 3rd ग्रेडनि थाखाय सा 48 खौ शर्ट लिस्ट खालामनाय जादों आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि थाखाय
सा 87 खौ सर्टलिस्ट खालामनाय जादों। बिथांमोनखौ पार्सनेल इन्टारभिउ आरो कम्पिउटार एफिसिएन्सि टेस्ट लानो थाखायबो हांख्रायहरदों। स्टेन'ग्राफारनिया पार्सनेल इन्टारभिउ आरो कम्पिउटार एफिसिएन्सि टेस्टनि अनगायैबो शर्ट हेन्ड टेस्टबो थागोन। बबेयाव आरो माब्ला बेफोर टेस्टखौ लानाय जागोन बेखौ अफिसियेल वेबसाइट bodoland.gov.in आव मोननो हागोन। लोगोसे कल लेटारखौबो बे वेबसाइटआवनो मोननो हागोन आरो कल लेटारखौ जाहाथे डाउनलड खालामनानै लायो बेनि थाखायबो खावलायहरदों। पार्सनेल इन्टारभिउ, कम्पिउटार एफिसिएन्सि आरो शर्ट हेन्डनि टेस्टखौ 10 मार्चआवनो खुंनो थाखाय थागथियारि जादों होननानैबो फोरमायथिदों आरो गाहामैनो गाहाम जाजोबोब्ला बिसायख'थिनि सिगांनो एपइन्टमेन्ट लेटारखौबो राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिटिआर सोरखारनिफ्राय। 4th ग्रेडनि बेलायाव 10 पस्टनि थाखाय 4303 बिजाथिफोर दं। बिथांमोननि पार्सनेल इन्टारभिउ लानायाव समय लागोन, नाथाय खुब खम समनि गेजेरावनो बिथांमोननिखौबो जागायजेनगोन होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावदों दि स्टेन'ग्राफार 3rd ग्रेडनि 12 पस्टनि थाखाय 184 बिजाथिफोर दं। जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि 20 पस्टनि थाखाय 3756 बिजाथिफोर दं आरो 4th ग्रेडनि 10 पस्टनि थाखाय 4303 बिजाथिफोर दङ। लाखपतिनि फर्म जमा होनाया दिनै जोबथा सान। थांनाय 2 मार्चनिफ्रायनो फर्म जमा होनाया जागायदोंमोन। महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो 35,000 होनायनि आसाम सोरखारनि जि थांखि, बेनि थाखाय फर्म जमा होनाया दिनै जोबथा सान। गिबियाव आइजोफोरनो 10,000 रांखौ होनाय जागोन। बेनि थाखाय फर्मआव जाहाथे बेंक एकाउन्ट नाम्बार आरो IFSC क'डखौ जाहाथे गोरोन्थि खालामा, बेनि थाखायबो गिबि मन्थ्रि बिथाङा खावलायदों। फर्मखौ जाहाथे मोजाङैनो फिलआप खालामो आरो फर्मआ मोजाङै फिलआप खालामजायोब्लानो लोगो लोगोनो आइजोफोरनि एकाउन्टआव 10,000 रांखौ सोनानै हरनाय जागोन होननानैबो बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। नाथाय बे 10,000 रांखौ जानला मोनला खामानियाव बाहायोबा नङाबा गावनि फिसायनो होयोबा लाखपति जानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोन। मानोना बे 10,000 रांजों फालांगि जेरै दाउ, अमा बायदि फिनायाव खामानियाव बाहायोब्लासो आरोबाव 25,000 रांखौ मोननो हागोन आरो बे 25,000 रांनि मादाव 12,500खौ होफिननो नांगोन। नाथाय 12,500खौ सोरखारनि फारसेनिफ्राय होनाय जागोन होननानैबो बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बेनिखायनो फर्मखौ जमा होनायाव जाहाथे मोजाङै फिलआप खालामो, बेनि थाखाय गासैबो आइजोफोरखौ खावलायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मैयानि मोनायाव दान्दिसे समनि थाखाय फेसबुक, इन्स्टाग्राम बायदिया खामानि होयै जादों, जायखौ लानानै लाख लाख खौथि खौथि सुबुंफोरानो हालाय हाफाय जानायखौबो नुनो मोननाय जादों। मेटानि सिङाव थानाय फेसबुक, इन्स्टाग्राम, मेसेन्जार, थ्रेड्स बायदिफोरा मैयानि समाव जेंना नुजाथिदोंमोन। फ्राय 1 घन्टानि गोबां जेंना जादों। मोनानि 8:56निफ्रायनो फेसबुक, इन्स्टाग्राम बायदिफोराव जेंना जानाया जागायजेनदोंमोन। गाव हारसिङैनो लग आउट जालांदों। सेसन एक्सपायर्ड, सामथिं वेन्ट रं बायदि बायदि जेंनाफोरखौ दिन्थिदों। बेनि सायाव मेटानि कमिउनिकेसन हेड एन्डि स्ट'ना फोरमायथिदों दि टेकनिकेल जेंना जानायनि थाखायनो मैयानि समाव फेसबुक, इन्स्टाग्राम बायदिफोराव जेंना जादों आरो बेनि थाखाय बयनिसिमबो निमाहाबो बिथांमोना। जेंना जादोंब्लाबो जोंनि इन्जिनियारफोरा बेखौ खम समनि गेजेरावनो फाहामफिननो हादों होननानैबो फोरमायथिदों एन्डि स्ट'ना। मानब सेवा बिथांखिनि गेजेरजों देहायारि जेंना गोनां सुबुंफोरनो बेटारि रिक्सा राननानै होनाय जादों। तामुलपुर, क'क्राझार आरो चिरां जिल्लानि 60 देहायारि जेंना गोनां सुबुंफोरनो बेटारि रिक्सा अदेबानि इ-रिक्सा राननानै होदों। बिटिआर सोरखारनिफ्राय फोरमायथिदों दि बोसोरफ्रोमबो बिटिआरनि 100 देहायारि जेंना गोनां सुबुंफोरनो बेटारि रिक्सा राननानै होनाय जायो आरो 200 देहायारि जेंना गोनां सुबुंफोरनो 50,000 राङै होनाय जायो। बिटिआराव गासै 26,700 देहायारि जेंना गोनां सुबुंफोर दं, जायफोरा जेबो रां आरजिनायनि लामा गैया होननानै फोरमायथिदों। बिथांमोनाव रोंगौथि दं, नाथाय ट्रेनिं गैयैनि थाखाय बिथांमोनहा जेबो साख्रि मोननो हायाखै बा रां आरजिनो थाखाय जेबो लामा लानो हायाखै। बेनिखायनो गिबियाव 60 देहायारि जेंना गोनां सुबुंफोरनो थानाय आरो जानायनि सुबिदाखौ होनानै बिथांमोननो आखाइजों बानायनाय आइजें-आइला, औवाजों हेबनाय बायदिसिना आरो अफिसियेल मेनेजमेन्टनि ट्रेनिं होनो थाखाय थांखि लादों आरो बिथांमोननो सार्टिफिकेट होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिटिआर सोरखारनिफ्राय। मोनसे फोसावथाय, मेगननि जेंना गोनां नोंथांमोनहा मोजां मेगननि डक्टर नागिरनानै खारथिंनो गोनां गैला। बङाइगावनि चापागुरि र'डआवनो स्वागत हस्पिटालनि साखाथियाव मेगननि डक्टरखौ मोननो हागोन नोंथांमोनहा। आसाम अप्टिकेल मुंनि गंसे गला दं। बे गलायावनो नोंथांमोनहा मेगननि डक्टरखौ मोननो हागोन। आइ स्पेसियेलिस्ट अप्थालमलजी MBBS MS डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन, जेराव स्मार्ट टेक्न'लजिनि गेजेरजों मेगनखौ नायनाय जागोन। बेलासि 2:30 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम मोननो हागोन डक्टर मेघाली शर्माखौ। लोगोसे बे आसाम अप्टिकेल गलायावनो
ससमानि बायदि बायदि फ्रेम गुगल बायदिखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन नोंथांमोनहा सुलाद लानो गोसोब्ला 9957378200 नङाब्ला 9859024064 बे नाम्बाराव कल हरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों